Hello guys, गिबि नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांलायदो। लोगोफोर बयबोथ' मिथिखासैना सोरांबानो सान्दुंल' जोंख्लाबबोखानाय नै हदाय माने सान्दुंल' जोंख्लाबबोखायो आरोना। माने माइ गायनो गोनांफोरानो दैयानो रानथाबलाय लांबाय आरो ओरैबायदि सान्दुं। एसेथ' अखा हाजायो, मैयानि दिनाल' एसे अखा हागोन बायदि जादोंमोन आरोना। मैयानि बोथोरखौ नायोमोनब्ला खिन्थु अखा फैथारगौमोन, नाथाय फैयाखिसै आरोना। जि गरम आयु लोगोफोर। ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संदो आरोना आङो। ओमफ्राय दा ओंख्रि संनो नागिरदों, मा ओंख्रि संनो नागिरदों नोंथांमोननो देखायनोसै आरोना, जाबाबो जायाबाबो लोगोफोर। मैथाजों मैथा गोजा, मैथा बांगालबो एसे होफाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नै नाजों आरोना, ना फिथिख्रिजों लाङिनि एसे नांदोंमोन लोगोफोर, लाङियाव साथामल' नालाय थोयो। ओमफ्राय दा संनोसै आरो गोथावनो जालायनोसै। मैथाजों नाजों मोनजाखायाखैमोन नालाय, नै साराय जानहरबाय आं, दुंबायबो। एवनोसै आरो नाखौ एवबाय, नै लोगोफोर फ्राम होनलायनाय एवबाय आरोना। ओंख्रियाबो मोनलायबाय, नै जि आराम गोदौबाय, खांजासिगोन आरोना। नै जि आराम गोदौबाय, खांनोसै आरो दा जालायनोसै। थास' बिबार आरोना, बारब्रैल' लोगोफोर। नै आं बेखौनो जि जानो गोसो जानानै संनो नागिरदों आरो। मैथायासो बांसिन, बेनिफ्राय नै दा एसेल'थार आरो, गैयानोबा बारब्रैल' मोनदोंमोन मैयानिनो। ओमफ्राय नै साराय जानहरबाय, ओमफ्राय दा एवनोसै आरो आं बेसे बुरजा जायो। माथो आंनि बानलु देनायालाय गेब्लेयाखैबोहाय हो, देनो लानानै नै गेब्लेथाराखै बाथोन देनो लानायानो। ओमफ्राय देना जायाखैना इयो, आराम गेब्लेनांगौ होमबासो जायो। बुस्थुआव माबा आलु लाबायबाय दे आंना। नों आंनो बानलु लगायना होदोंमोन नामा? बानलु दांनानै नै बेयाव माबा आलुबाय आंना, जि आलुखाबाय सान्दुं गोसाजों। बानलु लगायना होदों खोमादै बे मामिया। मोनबाय, नै रेडि जाबाय ओंख्रियाबो। मै लोगोफोर आंनि थास' बिबार एसेया मैथायासो बांसिन जाबाय आरोना। नै ना बाथोन, ओरै मैथाजों ना, ओरै हरनि बाथोनमोन आरो बानलु बाथोन। ओमफ्राय जानोसै, नै फिसाजोआबो जाबाय। ओमफ्राय सान्दुं गोसायाव मोदोमबाय थायो ना माबाय थायो मिथिला लोगोफोर, जानोसै आरो गोथावनो। मानो खेवनांगौ जाखो गोदाव सोरावलाय? बेखौ खेवनानैलाय मा खालामनो? नै थुना होगोन आं दा, बिजों ना बोननांगौ। नै बेखौ ना बोननांगौ। माइबो लामबाय, नै सान्दुङानो जि गोसाथार आरोना, ओरैबायदि सान्दुं जोंख्लाबलायनाय। ओमफ्राय नै जोमैयाबो दख्ला आरोना, बारा होथेनाय गैया, जि गोथां नुजोबलायदो। ओमफ्राय दा लामबाय, मोदानलायो सान्दुंजों माइजों। ओमफ्राय नै सासेया मालाय खामानि मावगासिनो। नै फुख्रिनिफ्राय जाबोर थिखोनांगौ आरोना, जाबोर माने दंफां दानना दोननाय दंमोन। ओमफ्राय बेयो हारसिंनो मावगासिनो आरोना। आङो माइखौ एसे बोस्राना होदोंमोन नालाय, ओमफ्राय फुख्रियाव गोलैजोबना दं आरोना, जि गेसाव मोनामजोब्बाय नालाय। नै बिदि गोलैजोबना दं आरोना, एखे थाइजौलाय मालाय दानजोबना दोनदो, फुख्रियाव ना हगारदो नालाय। ओमफ्राय बेखौ साफा खालामनोसै। ओमफ्राय दा आंबो एसे बोफायनोसै, आंबो एसे हेल्प खालामहैनोसै आरो बोरायखौ। आयो लोगोफोर, मासो सान्दुङा होखावखादों, थानोनो हाया, न' सिङाव थानो हाया, जेरावबो थानो हाया, ओरैबायदि गरम। आयु मा एसे गरम। फांखायाव थाबाबो थान्दाखौनो जाया, ओरैबायदि मोदानजोबखालायो आरोना। ओमफ्राय नैसा बिफा फिसा गेलेगासिनो दुस्थ'आ। नै जि आं दसे उन्दुबाय, जि एखेबारे दैल' नांबाय थायो। ओमफ्राय दुस्थ'आ। ओमफ्राय नै माइआबो आंना रानबाय आरोना। ओमफ्राय दा सान्दुं गोसायाव हुखांनोबो हाया, मानोबो हाया। सान्दुङानो माबायदि मोदानखादों नायलाय, माने लाइटसो आरो ओरैबायदि मोदानखानाय। ओमफ्राय नै जिरायना नाहरगासिनो आङो। माइआ रानबाय, ओमफ्रायो हुखांनो हायाखै, गानोनो हाया, ओरैबायदि गुदुं।